5 crore kori होनो 5 लाख kori होनांगौबा गोबां थाखा नांगौ जायो बेनिखायनो जों फान्डखिनिखौ एसे कालेक्सन खालामबाय थादों बे फान्डा जेतिया फुरा जागोन जोबगोन बेराफारसेथिं बिटिआर गोरोबथाखौ लानानै रंजानाय हाबाफारि लानानै रंजानाय फोरमायदों बेराफारसेथिं उदालगुरि जिल्ला बारग' एनडिएफबि बिथांमोना दिनै गोजोननाय गैया होननानै बिथांमोना बे बारग' एनडिएफबि होनना बुङोब्ला बे रन्जन ग्रुपनिल'सो रावनिबो गैया बिथांमोना हाल्ला खालामना जानो खारन बिथांमोना एग्रिमेन्टनि गासैबो बाथ्राखौ बुजियाखै रन्जन दैमारिखौनो एनडिएफबि होनना सानदों खिन्थु रन्जन दैमारिनि एनडिएफबि नङा बे थाउजेन्डस एनडिएफबिनि भितराव सासेल'सो बेनिखायनो बिथांखौ बेस खालामनानै जातिया थांना थानो हाया जेरावहाय मेजरिटि मानसियानो एग्रिमेन्टखौ मोजां मोनदों मोजां होननानै बुंदों एग्रिमेन्ट इमप्लिमेन्ट जाजानायखौ लिरदों बिथांमोना दिनै हेंथा होबाय थानो नागिरदों दिनै बिथांमोना मा मावनो नागिरदों बेखौ जों बुजिया दिनैबो बिथांमोना होसिख्रावनाय हाबाफारि लादों होसिख्रावनाय जेबो फिथाइ थाया रन्जन दैमारिखौ दिहुननांगौबा आयेना जिहेतु बिथांखौ होबथानांगौ आयेननि गेजेरजोंसो नाजानांगोन बेबायदि लामा होसिख्रावनानै खुनु दिन आं बेखौ आं सिगाङावबो बुंदों दाबो बुंगोन बिथांमोना गाज्रि मोनबाबो मोजां मोनबाबो आं बुंगोन जे जिहेतु आयेना बिथांखौ जोबथेनानै दोनदों बिथांखौ जोबथेनायनिफ्राय दिहुनोबा आयेननि हेफाजाबजों दिहुननांगोन बेबायदि लामा हाल्ला खालामनानै होसिख्रावनानै धरना प्रसेसन खालामनो खुनु दिन साक्सेस जाया अजद दैखांदों बिथांमोना गबिन्द बसुमतारी प्रमद बर' बिथांमोना एसि सिङाव थानानैल' माने खौरां बिजोंनि गेजेरजों बाथ्रा बुङो बिथांमोना खिन्थु प्रेक्टिकेलि खामानि मावाखै होननानै बिथांमोना आयेननि हेफाजाब मावनांगोना परियालासो मावो सरकारा मावा न'खरनि सोरबा लिड लानांगोन बिथांमोनखौ मा खालामनो सरकारनिफ्राय हेफाजाबसो खालामनो हायो खिन्थु सरकारा डाइरेक्टलि बिथांखौ कर्टनिफ्राय दिहुननांगौ होननानै बेबायदि खालामनो हाया बेनिखायनो बिथांमोना सोरबा उकिल हमथों उकिलनि गेजेरजों दिहुननाय बेब'स्था खालामदों बेजोंसो हागोन बेलेगथ' हाया बेलेग जेबो उपाय गैया दिनै जों बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय खामानि मावदों आरो जों बे मावालाफानो थायाखै मावगासिनो दं जों थांनाय 17 बोसोराव जिखिनि खामानि जायाखै बेखिनि मावफुंनो आखायाव लादों आरो जोंहा सरकार हिसाबै बोसोरब्रै सम जोंहा आखायाव दंबावो आरो बे बोसोरब्रैनि गेजेराव जों बिटिआर सुक्तिनि गासैबो जोंनो सरकार जिखिनि होनो जिखिनि मावनो होनो रादाय होदों बेखौ जों इमप्लिमेन्ट खालामजोबगोन बे बोसोरनैयाव मा मावफुंनो हाखो जोंहाथ' प्राय 50% खामानियानो जोब्बाय जों 50% एग्रिमेन्टनि 50% दफाखिनि जों फोजोब्बाय जे एनडिएफबिनि जिखिनि केडारफोरनि जिखिनि माबा बेखौथ' जों मावबाय दा एसे दंबावो जेनेबा रिहेबिलिटेसन बे 90% जोब्बाय जा 10% बाखि दं केस उइथड्रआ 200सोनि केस बारा उइथड्र जाबाय बाखि एसे दंबावो बेखौ फारियैनो उइथड्र खालाम कारण खनसेनो गासैबो उइथड्र खालामजोबनो हाया बे फारि फारि केसनि रेकर्ड फैनांगोन नायनांगोन बेनिफ्राय मुंख्लंफोरनि खतिपुरनि बाथ्रा बे इतिमধ্যে जों प्रसेस खालामबाय फान्ड कालेक्सन खालामगासिनो फान्ड जोबबानो जों होगोन बेनिफ्राय साख्रि बाख्रिनि खोथा बे इतिमধ্যে प्रि रिलि माबा जागासिनो दं रिक्रुटमेन्ट रेलिया जागासिनो दं बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बे कर'ना भाइरास जानायनि थाखाय एपइन्टमेन्टखौ एसे दोनथ'दों आरो बे प्रसेसा स्टार्ट जाबानो बे एपइन्टमेन्टआ जागोन बेनिफ्राय बाखि जोंहा बर' राव एस'सिएटेड लेंगुवेज होननानै होनायनि रादाय दं बे जाबाय बर' मिडियाम एजुकेसन सोलोंथाइनि थाखाय सेपारेट डाइरेक्टर नांगौ होनना बुंदों जाबाय बेनिफ्राय डिसिएसपिखौ डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसआव इमप्लिमेन्ट खालामनो हागोन होननानै रादायाव दं खालामनांगौ होननानै बे जाबाय बेनिफ्राय जोंहा बिटिएडि ओनसोलनिफ्राय सोरबा डिसि बा एसपिखौ ट्रान्सफार खालामना लांनो गोनां जायोबा आगोलावबा आसाम सरकार गावनि गोसो मथे लांब्रबलाबायोमोन गावनि गोसो मथे हरब्रबलाबायोमोन खिन्थु दा बिटिआर सरकारनि चिफजों सावरायबा बिथांमोना होनो हाया बेबायदि मोनसे रादाय दं बे जाबाय आरो बिटिआर ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खामानिफोरखौ नोजोर होनो थाखाय मोनसे सेपारेट डाइरेक्टर डिपार्टमेन्ट खुलिनाय बाथ्रा दंमोन बे जाबाय जोंहा दा बिटिआर डेभेलपमेन्ट होननाय मोनसे डिपार्टमेन्ट खुलिबाय आरो बेफोरजों बे खामानिखौ मावदों बाखि मेजरनि भितर मथथे जोंहा बे सिमानिल'सो एसे बाखि दं आरो बेखौ जों मावफुंनो हागोन बाखि इन्स्टिटिउसन गायसननाया लेन्ड एलटमेन्टनि प्रक्रिया सोलिगासिनो दं लेन्ड एलटमेन्ट जायोबानो नों